खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन खारबाय थानाय रेलगारियाव अर नांनायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो गावनि जिउ रैखा खालामनो थाखाय जाय फाराफारि बाज्रुमदों गुबुन रेल लामायाव बाज्रुमहोदों खायफाया रेलगारिनि दरजाजों ओंखारनानै गुबुन रेल लामायाव गसंहैदों जायनि जाहोनाव गुबुन रेलगारिनि सौख्रांनायाव साब्रैया जिउ खोमानो गोनां जादों साब्रैनि मादाव साथामानो आइजो आरो सासे उन्दै गथ' बे जाथाया मध्य प्रदेशनि मरेना जिल्लायाव जानो मोनदों झांसी रेलवे डिभिजननि सिङाव हेतामपुर आरो धौलपुर सेक्सननि गेजेराव जानो मोनदों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला काजुराहो उदयपुर इन्टारसिटि एक्सप्रेस ट्रेनाव अर नांदों होननानै खौरां मोननाय लोगो लोगोनो रेलाव गाखोनाय सासे दावबायारियानो रेलनि एलार्म सेनखौ बोदोंमोन बेनि उनावनो माखासे दावबायारिफ्राबो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय जाय फाराफारि रेलगारिनिफ्राय बाज्रुमदोंमोन बेनि उनावनो गुबुन गंसे रेल फिर'जपुर सिवनी पटल कट एक्सप्रेसआ फैनानै होदों जायजों साब्रैया होख्रेम जानो गोनां जादों आरो जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो चेक राननाय हाबाफारि लादों मैयानि सानाव उदालगुरिनि विष्णु राभा क्रिस्टि संघआव बिटिसिनि डिपुटि सीएम रिहन दैमारिजों लोगोसे बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार त्रिदिप दैमारि आरो बिटिसिनि इएम प्रेस मुसाहारि बिथांमोनहा बाहागो लादों आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय गंद' नखरनो 5 लाख रांनि चेकखौ राननानै होदों गिबि खोलोबाव गासै 204 मुंख्लं नखरनि मुलाम्फायारिफोरनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो होलांबाय थानाय जागोन होननानै फोरमायथियो बिटिसि सोरखारनिफ्राय रायजोआव फिन हिट एन्ड राननि जाथाय अदेबानि सौख्रांनानै खारलांनाय जाथाय सासे सुबुङा गोख्रैथिजों फैनाय स्कर्पिय' गारिजों सौख्रांनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों मुङा कृष्णा बड' बिथाङा मुखालमुवा मातलाबारि गामिनि थागिबिमोन गंसे गोख्रैथिजों फैनाय स्कर्पिय'आ बिथांखौ सौख्रांफैदों जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों जाथाय जानायनि उनाव बा जाब्रबथाय खालामखांनायनि उनाव स्कर्पिय' गारि सालायग्राया खारलांनो नाजादोंमोन नाथाय उनाव खाथि खालानि सुबुंफ्रा बिनि गारिखौ हमनो हादों बेनि उनाव पुलिसनि आखायावबो गथायनानै हरदों हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव फिन सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों 65 बोसोर बैसोनि रत्नेश्वर बसुमतारी बिथाङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों सानफां रेन्जनि साखाथियाव थानाय रायमना हायुङारि पार्कजों नांजाबनाय थाइसुगुरि गामियाव जानो मोनदों बे गिख्रंथाव मैदेरनि गाग्लोबनाय जाथाया जेराव हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा 65 बोसोर बैसोनि रत्नेश्वर बसुमतारीनि सायाव गाग्लोबदोंमोन जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिनो गोनांदि रत्नेश्वर बसुमतारी बिथाङा सोरखारि गामि गोरामोन बिथाङा बेबायदि हरखाबै जिउ खोमानो गोनां जानायखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे गामिनिफ्राबो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों क'क्राझ जनता पार्टीनि फाउन्डार बा गायसनगिरि अभिजित दिपकेखौ गाग्लोबदों फोरमायथिनो गोनांदि क'क्राझ जनता पार्टी सीजेपीआ जयपुराव धर्ना होनाय हाबाफारि लादोंमोन गोबां लाइमोनफोरखौ लोगोआव लाफानानै धर्ना होनाय हाबाफारिखौ बानजायदोंमोन बेयावनो सुबुंनि होंगो दोंगोनि खाबु लानानै सानैसो सुबुङा सीजेपीनि फाउन्डार अभिजित दिपकेखौ गले सोबादों नीटजों लोगोसे गुबुन एग्जाम पेपार लिक जानाय सोलोंथाइनि जेंना आरो बेफोरजों फरायसाफोरनि इयुनखौ गाज्रि खालामनायनि अजद होनानै भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइन होनांगौनि दाबिजों बिथांमोनहा जयपुराव धर्ना होनाय हाबाफारि लादोंमोन जेराव गोबां सुबुंफोरानो बे धर्ना होनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फोरमायथिनो गोनांदि बे धर्नानि माखासे सान सिगां दिल्लीयावबो बिथांमोनहा बे एखे दाबिखौ लानानैनो धर्ना होदोंमोन जेराव गोबां लोब सुबुंफोरा बेयावबो मदद होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन दिल्लीनि उनाव फिन जयपुराव बिथांमोनहा धर्नाखौ लादोंमोन बेयावनो बे जाथाया जानो मोनदों भिडिअ नुनाय बायदिब्ला जयपुराव धर्ना होनायाव सुबुं होंगो दोंगोनि गेजेराव सीजेपीनि फाउन्डार अभिजित दिपकेखौ मददगिरिफ्रा फाफ्लियाव लानानै थांदोंमोन बेयावनो सानैसो सुबुंफ्रा अभिजित दिपकेखौ गस्लायाव हमनानै बोख्लायनो नाजादों बेनि उनाव गले सोबादों उनाव धर्नायाव बाहागो लानाय सुबुंफोराबो बिसोर सानैसोखौ हमनानै बुदों आरो पुलिसनि आखायावबो गथायनानै होदों बेखौ लानानै अभिजित दिपकेआ फोरमायथिदों दि फरायसाफोरनि इयुनखौ गाज्रि खालामनायनि थाखाय कुइसन पेपार लिक जानायनि थाखाय एडुकेशन मिनिस्टारा रिजाइन होनो नांगौ बेनो जोंनि मोनसेल' दाबि आरो बे धर्नाखौ सिफायनो थाखाय बा गुबुन लामाजों लांनो थाखाय जोंखौ सिगिनो नाजादों नाथाय जों धर्ना होलांबाय थागोन जों थाद'आ होननानैबो बुंथियो बिथाङा
आसामाव प्लेन क्रेश जानानै 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जानायनि उनाव US आवबो प्लेन क्रेश जादों जायजों 12 जिउ खोमानो गोनां जादों 12नि मादाव सासे पाइलट आरो 11 पेसेन्जारफोर जाय स्काई डाइभारमोन स्काई डाइभिंनि थाखाय बिथांमोना प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन होननानै फोरमायथिदों बेयावनो बिथांमोनहा जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों USनि सोनाब मिसौरीआव थानाय बेटलार मेम'रियेल एयारपर्टनिफ्राय बिरहांदोंल'मोन बे समावनो प्लेनआ क्रेश जादों फुंनि 11:35 समाव बे जाथाया जानो मोन्दों बिरखोहांनाय समावनो क्रेश जादों जायनि जाहोनाव गासै 12 जिउ खोमानो गोनां जादों गाहाय लेभेलाव क्रेश जानायनि थाखाय स्काई डाइभारफोराबो गोजौनिफ्राय बारजुमस्लाबनो हायाखै होननानै मिथिहोदों जाख्लनायनि दायाव CBIआ सासे इन्जिनियारखौ एरेस्ट खालामदों सिलचर नर्थ फ्रन्टियर रेलवेनि सिनियर सेक्सन इन्जिनियारखौ CBIआ एरेस्ट खालामदों सासे थिकादारा 20 लाख रांनि खामानि मावखांनायनि उनाव बिल मोननो थाखाय सिलचर नर्थ फ्रन्टियर रेलवेनि सिनियर सेक्सन इन्जिनियारखौ लोगो हमदोंमोन जेराव इन्जिनियारा 100% हिसाबै थिकादारनाव बिदोंमोन बेनि उनावनो थिकादारा CBIनो मिथिहोदोंमोन आरो सोलो खालामनानै 20,000 रां इन्जिनियारा लाफुबाय थानाय समावनो CBIआ इन्जिनियारखौ एरेस्ट खालामदों जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों बेखौ मोनदों सानसे दाथ' नुजोब्बायना सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना महरखौ दा नुजोबदों दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आशराफुल आलम डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन गोजोन खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन